Ôi, hồi xưa. Cagou. Ôi, cagou. Ôi, cagou. Siapa? Lampak atuh. Zo sao đi soi gawai manja. Ôi, cagou. Ngược lại. Bu vậy. Bwisagu bothor ni. Sampai lanjut kasih nih. Ya, minci kata yang ini show ke? Ini kan nalai. Deh, tapi juga nangan nih, talai salai. Còn tapi kan bener nalai. Sampai. Dia. Aduh, mana? Sini. Oi, tuh, masuk. Nih, Roro, we. Ini. Bener. Kwijema ini. Sis. Pulang deh, Cik. Cici. Pulang, baik. Jauh nữa là bốc hồi. Ano olacak? Video ko boy dilalay ba hinali? Mama plaster sudah jinang gue untung juga. lwgwpwr boleh aja. बैसागुनि नामाव माने मोसौ थुखैखालि जोङो एसे नेमखौ फालियो आरो बिदिनो सानै साथामनि मासे जानाय जायो आरो बारा बुरजाबो जानो हाया गाबोन खिन्थु एसे बुरजा जागोन दे रायजोखौ बैसागुनि ना अमा मासे जानांगौ गाबोन अमा ओमफ्राय दाहायबो मासे अमा बुथारदोंमोन आरो गोदोनि नियम बोराय बुरिनि ओरै हाख'यो आरो बेखौ ओरै हाख'नानै ओरै खालामनानै गोदोनि नियम जायो 1 2 3 गोदोनि नियम नुयो गोदोनि बोराय बुरिनि नियम बियो बेदरा एसे बांसिन जयोनो बारा लाबाबो मानसिफोरा साबि बे दाउनि मेजेम खिथु खाथियाव थायो बे दाउनि मेजेम खिथु खाथियाव थायो जोब्बाय ओइ मोनसे आन्थि गिदिरा माथिथ' पुलिसो निजिम बुजाले ओइ मोनसेखौ आं जोब्रा गिदिरा ओइले इयार दबासो जों खाले इटुखौसो दासो जों खाले नै बुस्थुखौ